Hai लोगोफोर नै दायो आङो जेरिसनानो पेम्पार्स गानहोनो नागिरदों मेथाइ खनै खनै न' सना लाइजामा लिरहरनाय गोदै नोंनि राव मायासै मुहिनि गोनां नोंनि रावा बिखायाव बजबना लाबाय आं नोंनि पेम्पार्सखौ बा बा न'आवहाय बर्तमान रावबो गैया मबाइल दामै दामै एसे बुरखाय रिल्स खैथाबा ओंखारलायलांबाय आंना बामबाय थानोबो हाया नालाय बिसनायाव दोननानै मबाइल दामना मोसाना देखायनो रिल्स मोननैसो ओंखारलायलांबाय आरो आंना ओमफ्राय जाहा जेरिसनाखौ आं दसे लं थं दोनथ'दोंमोन बांद्राय पेम्पार्सबो गानहोजाबाय थाया नालाय एसे बोरैबा जायो स्किनफोरा बेनिखायनो दसे लं थं दोनथ'नायमोन आरोना 1 घन्टासो थाबाय लं थं ओमफ्राय दायो पेम्पार्स गानबाय टुकुदु पेम्पार्स गानबाय पेनबो गाननोसै सनाया पेनबो गाननोसै हाफ पेन गाननोसै लंपेन गाननोसै मा सोना मोसाना देखायबासो मोजां मोनोना जाहा जेरिसनाया मोसाना देखायबासो मोजां मोनो जेरिसनाया जाबाय नानि म आया मा होनदों मा होनदों बिदि मोसानांगौ जा जेरिसनाया मोसानानै देखायबाय थाय बिराद मोजां मोनखायो आइदै सिं सालायबाय नै जाहा न'आव रावबो गैयाब्ला ओरैनोथ' रावबो गैयानोखा दा दसे बिजावजालियाबो स्कुलाव थांबाय नालाय ओमफ्राय जाहा मुथाबो दखानाव थाङो ओमफ्रायो दिनै बिजावजालिखौ माबायाव लायनो थांदो आरो स्कुल गनाय टाइमावहाय स्कुलनिफ्राय लायनो थांदो ओमफ्राय दा न'आव रावबो गैयाब्ला जेरिसनाया दा एसे गोरलै नालाय बेखौ बाना लांनानै लेट्रिनफोरावबो इउरिनेलफोरावबो हाबनो एसे प्रब्लेम जायो ओमफ्राय माबा माबि उखैबाबो बिदिनो संना जानो मानो एसे प्रब्लेम जायो नालाय बेनिखायनो रावबो गैयाबाथाय बे न'आव जाहा मुथुआ आंनो बिस्कुट जगार खालामना गालाङो दै जगार खालामना गालाङो नै दै जगार खालामना गालाङो ओमफ्रायो आं उखैबा जानांगौ गांबा दै लोंनांगौ जेरिसनानो मोसाना देखायनांगौ मबाइल दामनानै जेरिसनाखौ फुथुनांगौ बुरखाय ओमफ्राय आरो जेरिसनानि पेम्पार्स इस्रि माबा माबि गारनो थाखायनो बेखौ गालाङो बासोनखौ ओमफ्राय उपाय गैया आं मालाबा हासुनो ओंखारथारबोला बाल्थिंबो गालाङो आरो ओमफ्राय ओरैनोथ' हासुनाय जाया ओमफ्राय मालाबा ओंखारथारोब्ला उपाय गैथाराब्ला मा खालामनो आरो हासुनांगौ जायो बिमा जानायनि मजा बेफोरो खिन्थु आं बिराद मोजांसो मोनदों सिगाङावहाय बिमा जायै समावहाय बिराद गोदाव सोराव मोनोमोन आं बेफोरबायदि टाइमावहाय न'आव रावबो गैयाबा ओमफ्राय दा जेरिसना फैनानै बिराद मोजां मोनबाय सना माइनाव आंनि माइनाव नों देनां देरबा इखौ जागोन दे सना दे नै जागोन दे ओमफ्राय बेखौ दायो आं जागोन आं जाबानो नों जानाय जागोन दे सना दे ब्लग भिडिअखौनो बानायनो मोनलायाखै ब्लग भिडिअआलाय बानायनाय दङ नाथायबा एडिट खालामनो सोलाबाखै
ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जोंना बेखिनियानो न' जेरिसना न' जेबो नङा ओरैनोसो न' माइनाव न' नों उन्दुनोसैसो ना जेरिसनाया उन्दुनो ओंखारबाय दा जेरिसनाखौ एसे बुरखाय फुथुना लानोसै जेरिसना उन्दुबाथाय आंहा उन्दुफानो मोनसिगोन आरो जेरिसनाया गाव हारसिं उन्दुखाया एसे उन्दुफानांगौ बेनिखायनो जेरिसनाखौ आं फुथुनो नागिरनोसै सना माइनाव